लोगोफोर जोंनिथिं मा दोङो नै नोंसोर बिखौ जाफेरबायना जाफेराखै नै जोंनिथिं बिखौ माबा होनगोन सिनस्रि खाला होनना बुङो नै सिनस्रि खाला। हेलौ लोगोफोर माबोरै दं खबरफ्रालाय नोंसोरालाय? नै आं बारियाव फैदों ओइयाव जा सासेया ना बोखांदों फुख्रियाव बेखौ नायनो फैदों नै बिदिया खलम होजोबदों। अ माय गड नै खलम मारिजोब्बाय। खलम मारिजोब्बाय नै इखो। रायदावलाङो मेगनजों फोरमायलाङो खुगाजों मिन्थिया नै लोगोफोर गय थायांबाय जोंहा नै गय गोरलै गोरलै फिसा फिसा गायनाया। नैबे नै दाबायहांदोंसै नै बेफोरो गोरलै गोरलै देनांसो बिजामादै मोनफायोसै नै आराम मोनजागोन नालाय नै जोंहा बसा ना बोखांनो नायनो र' मोनाखै बाबाया खामबालाय मोनो माथो बाबा खामबालाय मोनो माथो बाबा खामबाला मोनो माथो नैलाय आं बेयाव दंफां गायनायमोन गैस्राला माथो जाजोबस्राबाय। आयु नै आं दंफां गायनायखौ मा खालामजोबखो थैस्राजोब्बाय गैला होमबा रानबाय नै सेस हा खलंआव हाबजोब्बाय खलंआव हाबजोब्बायनो खलंआव हाबजोबदोङो आयु नै औवाया गिलु लु मोदाय थागोन बेहाय मोदाय आंलाय ना गोदोर गोदोर मोनबाय होननानैसो नै भिडिअ खालामफैलायदोंमोन। खलं जाजोब्बाय होननाय बाबाया खलं जाजोब्बाय होननाय बोथोरानो अखा दोमैलुलु सुनाय दोनैयो एसे मोजां नुदों गय बारिखौ जानिखौ बरिया अ दासो फैदों फिसाखौ लानाङालै हा ला होमबालाय आं फिसाखौ जाया आं गोदोरखौसो जागोन। लोगोफोर जोंनिथिं मा दोङो नै नोंसोर बिखौ जाफेरबायना जाफेराखै नै जोंनिथिं बिखौ माबा होनगोन सिनस्रि खाला होनना बुङो नै सिनस्रि खाला नोंसोरनिथिं दोङो ना गैया नै बेखौ माने अनला जायो ओमफ्राय आरो फोराननाबो दोनजायो बाङाय खाथे खाथे जायो नै दोङो जोंनिथिं ओइलायथिंबो दोङो नै दंजोबो माथिमा दंजोबो नै खनायावबो दङ नै दा अबेलाय ना खसुदां मिथिया हा लादो होमबालाय बेथ' गोदोर जायो दे ना खसाथ'
Macam gedor. Gedor gak? Tahai, rawu jadi sampai sana ke bah. Kerja iklan sih bang. Mobil aja gendang. Kasih beda. Ubi yang awak dengan di. Kau mana bang? Oh, ubi ni selalu menjalan yo. Susah kali hab ni ale. Ubi ni ni soalnya katan no. Istung no. Nah, isi kalau berke. Serba capai bala. Isaman kemenjan ising nih. Isang dengan nih. Nih guys man, isang mah dengan nih sih kali ya. Suruh mana aku balang pai nih, mela nih percing. Nih, mela dengan nih. Nih percing nih mela dengan nih onla jan bani. Minca sudah nanti. Jur. Minca. Ay, search ka wadam hidam. Ska wadam hidam macam sikau. percing bedeng siapa? Sikau hidam jauh, guys mensikau. Serba buat kau pai dengar. Uncle Lang Pai. Tuh. Uncle Lang Pai. Macam hanggan dulu tuh. Macam hanggan. Kau ni nak bimya leh kau dong nak ke? Lai, bimya leh kau nak ketang beda. Pura kulong. Motor, ang dehay motor, ang dehay. Motor, ang dehay motor. Ay bikar aja. Motor, kamu bikar aja nela. Ang mau bos. Kurma. Ayo, thar. Dek, baru kunci dek baru nang kasihkan. Sanda, jor laga ke hiya, sanda. Kurung aku nu bangun gendang ba. Sanda, baru sanda. Jor laga ke sanda. Sanda pinanggun, sanda. Hei, mutu bola. Malai ni bermak sui tu nengai mutu. Hai. Oh, ini sanda tu nyasar be. Percaya sanda ina. Hun. Hah? Masih mana sih kan? Bola ragali. Sudah. Hai dong. Loss sampai. Motor, gari hai sudah. Oh my god, gari yang sebelah tu ni, apa ni?